Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि मोनसे भिडिअ'आव गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, लोगोफोर आंबो मोजाङैनो दं। मेला बेरायनो फैदों दिनै दसे। मानसि भिरथार मन्दिराव हाबसै आयु हा नोलाथ' आं बेखौ Expo. हेन्दलुमनि गोजा नामा इयो जिया बोरै बानायो ने गासिबो बेयो मेख्ला सादर आरो इयो मास्ट मेख्ला सादरनि इयो माने इयो आर'नाइनि नै जा बरिया नुखायो दा इयो आर'नाइनिलाय डिजाइन ट्रेडिसनेल बर' ट्राइबेल माखा बेसेबां गिदिर दायो बेसेबां माबा गोलाव दायो ने बिसोर गासिबो इन्दिनि हेन्दलुम माबा गोजा नामा फैसानावसो खेबनांगौमोन আছে না মোবাইল কিবা লাগি ফেলে যাব পাৰে নাই কাটা খাইছো চান্স আছে লাষ্ট কৰি কাটা ছবি দখনা ভাইয়া हारसाफ्रा इनो जि मोजां मोजां फानखादों नालाय इन्दि जिनि बांसिन इन्दि जिनि दख'ना फारसा मोजां मोजां बिसोर गासिबो इन्दिनि गोजा ने लांबाय थासे फट' खेबनो बायो इयो माइदिनि नामा दख'नाया माइदिनि ओमफ्राय इयो इन्दि नामा सादरा इन्दि गुबैथार बेसे बेसे बिलाय ओमफ्राय बेसे इदिनि दामा बेसे दायो इखौ बे 4,000 ओमफ्राय बे 1300 मोजां नुयो ने मोजां मोजांनो जिरायनो
फैगोन चार दाम 2500 गाहाम फाग्लासो आराय 300बो जाबावा जाहैदों सानो बिसिबां बर'निया बर'जों 300 जाबाय जायानोबा कनफार्मा आं नोंसोर खोथा बुंनाय हिसाबै आं एसे हेभिनो बुंसै दे हेभि नोंसोरो बर'नि कालसारखौ मिथियोबाथाय दा भाबियोबाथाय जों लाखिगोराब्रा जोंसु नै बागि आं फुजायाव गामसा गानना फैदों नै नङा बागि नै फुजायाव आं बेलेग आरो नोंसोरो दा बिजिनि लोखि बेलायाव नै जेनेबा हेल्थसो होनांगौ मानो होनबा जोंनि हारिया बिदि दावबोदों होनाखै अब्लाबो सानैसो मानसिया दिहुनदों अब्लाबो बांद्रायनायखौ नोंसोर मोनगोन जोंबो गोदानसो बानायबाय दं नालाय जेथिया जोंनि माबायाबो गासैबो बागि आं रायजोनि मदद मोनबाथाय जों बेखौबो बेसेबां लागोनलै सर পানি গরম হয়ে যাও মশলা নহয় খানিক কাতে গুলো পারবে এরা আরামসে হবো পানটা মিশে চাপাবো না এটা हेन्दलुमनिफ्राय ओंखारबोफिनबाय माबा बानायनायफ्रा जा मोजां मोजां मोनो बुस्थुफ्रा गाखोगोन नोंसोरो नाथुला गाखोनाया सोलिनो हायो बेयाव गाखोफेराखैलां गाखोनाया आनदों हायो नों गाखोना ओमफ्राय आं गाखोफेराखैमोन हायोबा गाखो बिदिनो गाखोना थाथ'वाखै नों आंना लाबो होनबाबो बिदि गिदिरा सालायथ'वाखैमोन गाखोमा गाखोदो आं इयाव थादोंमोन ना बिदिनो खमल'सो मेथाइ जानो नागिरदों नै माबायदि नुदों एसे दायल'ग बनायदों सानदों गाखोनानै बुब्रुं जालायदों मा होनो नोंसोर गाखोनायखौ बुब्रुं जालायदों सोरबा गाखोनो होननाया नायनानैनो गिबाय नामा सासे आं नागारदोंसो आखाइ फानदोंमोन ओमफ्राय बाबाय देनां फानबाय फिसा फिसा इयावनो जाफैनाया साबसिन जाखागौमोन ना जोङो सोरियो मेंबाय बेरायनानै
ไปชัดยะนึกเสร็จจะไหร Kepindah. Lama lah salah. Iyo. Hantunya nagiरबाय मानसिफ्रा सिंलायबाय दा टाइमाबो जाबायना नाय ओरै फैलाय जुलापि लानो नागिरदों गुरखौ लादों गुदुंखौ ना गुसुखौ गुदुंखौ लानोसै 40 थाखा sudah Mundira dongfैयो मन्दिर खुलुमनो हाबनो हाया नै दा आरे gila ha 300 150 नो दा पुरियावलाय 300 150 इयो 150 नो ओमफ्राय नै इयो माबानो 300 नो Ada gila teh? Oi, iko. You walau semawa gerar, kak. Nailah Korea na yang naik nama? Korea yang Sen ni kuris nang ulang dah. Boyo pita sena, nalai. Ay kufra ke sini ya? Gila. Oh, you moezang mood. Saya sat cilip-cilip ne. Ya, logo shop 50. Shop 50.
너라. Anggun lain ansar dan